सुबनकाटा ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सोफानायनि बेरेखा रायजोफोरनि बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौनि दाबियाव 10 घन्टा धरना रायजोफोरनि दाबिखौ मानिनानै लायाब्ला सोरखारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनो हुमखि रायजोफोरनि আমি অসম সরকারক নির্দেশ দিছোঁ যদি আমাক বাক্সা ডিস্ট্রিক্টৰ পৰা তামুলপুৰ ডিস্ট্ৰিক্টলৈ লৈ যায় তেনেহ'লে আগন্তুক দিনত বহুত জাংগে আন্দোলন কৰিম বুলি আমি সব ৰাজ্য এই সুবনকাটা আঞ্চলিক আৰু জোপাদং আঞ্চলিক মিলিখিনি আমি बिसायख'थि आय'गा आसामनि बियाब दाफामनाय फाइनेल फारिलाइयाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय धमधमा जौगाखां खोन्दोनि बेन्दोंनि गामिफोरखौ तामुलपुर बियाबाव सोफादेरनाय जादोंमोन। बेबादिनो थांनाय 11 आगस्तखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गंब्रै जिल्लाफोरखौ फिन फोसावफिननायाव धमधमा जौगाखां खोन्दोनि गामिफोरखौ गोदानै फोसावनाय तामुलपुर जिल्लायाव दाजाबदेरनायखौ सुबनकाटा आरो जपादं ओनसोलनि रायजोफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायनानै सोरखारनि हेंथायै खुद्रिबोदों। बेबादिनो थांनाय 4 सेप्तेम्बर खालारखालि सुबनकाटा जपादं नागरिक सचेतन मन्चआ सुबनकाटा भिसिडिसि आरो जपादं भिसिडिसि ओनसोलनि गामिफोरखौ तामुलपुर जिल्लानि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होनना बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि जोहै गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखांलाय गथायो। बेबादिनो दिनै सुबनकाटा जपादं नागरिक सचेतन मन्चनि बानजायनायाव सुबनकाटा भिसिडिसि मावख'नि लांगोनायाव ओनसोलनि रायजोफोरा 10 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों सुबनकाटा आरो जपादं ओनसोलनि रायजोफोरा तामुलपुरसिम थांनो थाखाय खमैबो 180 निफ्राय 190 किल'मिटार जानथाय हान्थिनांगौ जागोन होनना गोख्रों हेंथा खालामनानै जपादं भिसिडिसि आरो सुबनकाटा भिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोरखौ बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होनना गोख्रों दाबि खालामो आरो बे दाबिखौ मानिनानै लायाब्ला फैबाय थानाय समाव सोरखारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होनना ओनसोलनि रायजोफोरा ओरैबादि फोरमायो। जोंनि दिनै जे 10 घन्टा उखैहाबनाय सोमावसारनाय जोंहा बे जे लाबाय बे मोनसे जोंहा गिदिर थांखिखौ लानानै जों लानो गोनां जादों। मानोना थांनाय जिहेतु समष्टिनि बिजिरना नायनाय बेहाय समष्टिखौ जोङो तामुलपुर समष्टि हिसाबै बिथांमोना होदोंमोन। बेनिफ्राय दा तामुलपुर समष्टियाव बिथांमोना लांनायनि उनावबो फिन आरो नै दा जिल्लाखौबो तामुलपुर हिसाबै फोसावनायनि थाखाय जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' इयाव गोबां दुखु मोनदों। मानो होनबा बे तामुलपुर जिल्लायाव जुदि जोंहा थांनांगौबा माखासे जोंहा जेंना दङ। जेरै दिनै जोङो जानथायखौ नायोबाबो जोंहा माखासे दिनै बेहाय जेंनाया फैयो। जोङो जायनाखि मुसलपुराव जोङो 15 मिनिटाव जुदि जोङो खामानि मावनानै फैनो हायोबा नाथाय जों तामुलपुर थांनांगौबा जोङो बेयाव 1.5 घन्टानि समावनो जोङो मोनहैया। आरो माखासे जोंनि लामायाव दिनै जेरै लामानि थांलाय फैलायाथ' हान्था मेलाया जोबोद गाज्रि। बेहाय मोनथाम दैमा बारनांगौ नाथाय बे मोनथाम दैमायावबो दिनैसिमबो दालां गैया। बे दालाङा जोङो जोनोमनिफ्रायनो दिनै जोङो बेसेबां खस्थ' नुबोबाय जों बेयाव थांनांगौबा जों दिनै दालांखौनो नुफेराखै। नाथाय गभर्नमेन्टआव बेखौ होनो दालाङा जासिगोन होननानै नाथाय जों दिनैसिमबो बे दालांखौ नुवाखै। जायनि जाहोनाव जोंहा तामुलपुर थांनोनो जोबोद समस्या जायो। आरो जों जुदि तामुलपुर थांनांगौबा जोङो दा जोंनि जि हान्था मेलानि राहा बे जाबाय जोंनि सुबनकाटा बागानपारा नलबारि जाना रङिया थांनांगौबा बेहाय जोंहा डिस्टेन्सआ जाहैयो 180 किल'मिटारनिफ्राय 190 किल'मिटार आप डाउन जायोब्ला थ' होमबा जोंनि साधारन रायजो राजाया बे 180 किल'मिटारसिम थांनांगौबा जोंहा बेसेबां खहा दङ। आरो बेहाय खेबसेनो थांनाय गारिनिबो बेबस्था गैया। बेहाय नों खेबसे थांनानै सुबनकाटानिफ्राय गणेश मन्दिरनिफ्राय खेबसे सोलायनांगौ, गणेश मन्दिरनिफ्राय रङियाव खेबसे, रङियानिफ्राय आखौ तामुलपुरसिम खेबसे सोलायनांगौ। थ' बिदि माखासे जुदि जेंनाखौ जोंनि माखासे जाम्बा माखासे आबादारि रायजो राजाफोरा हयथ' बेहाय माखासे प्रब्लेमाव गोलैगोन थांलाय फैलायनि थाखाय। बेनिखायनो जोङो बे माखासे जोंनि समस्याखौ जोङो मोनदांदों आरो जोङो बे तामुलपुराव थाङोबा जोंनि माखासे बेनि अनगायैबो जोंहा गोबां असुबिदाफोर दंबावो। बेनिखायनो जोंखौ जाहाथे बिटिआर गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बे समष्टिखौ जुदि तामुलपुराव लांदोंबाबो जोंहा बेहाय दा बुंनो गोनां गैलिया, थांखांबाय। नाथाय बे जिल्लाखौ दिनै जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै लाखिनानै जोंनि माखासे जपादं आरो सुबनकाटानि गासै रायजोनि सुबिदाखौ जाहाथे खालामना होयो जों बेखिनिखौनो जोङो प्रमद बर' सार बा जोङो हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों बेखौनो खावलायदों जाहाथे फिन जोंनो बे बाक्सा जिल्लायावनो जोंनि बे जपादं भिसिडिसि आरो सुबनकाटा भिसिडिसि एरियानि जिखिनि रायजो राजानि जोंनि बे गामिफोरखौ जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो जों लाखिफिननायखौनो जों खावलायो। आरो सारमोना जाहाथे जोंनि बे खावलायनायखौ जोंनि बे आर'ज गाबनायखौ जाहाथे गनायनानै बिथांमोना जोंखौ बेयाव লাখিফিনো। আমি ইয়াত 10 ঘণ্টীয়া অনশন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে যে আমি পূৰ্বৰ পৰা বাক্সা জিলা হিচাপে বসবাস কৰি আহিছোঁ সুবনকাটা VCDC অঞ্চলটো। কিন্তু এতিয়া দেখা গৈছে যে চৰকাৰে আমাক
জবৰদস্তি তামোলপুৰ জিলাত বলপূৰ্বকভাৱে হেঁচি লৈ তামোলপুৰ জিলাত ইনক্লুড কৰিছে। গতিকে এই অঞ্চলত বিশেষকৈ বহুত অসুবিধা আহি পৰিব। যদি আমি তামোলপুৰ জিলাত যাওঁ, 3খনকৈ নদী অতিক্ৰম কৰি যাব লাগিব। দলং নাই, তাত 3খন নদীতে দলং নাই। আৰু আমি যদি হুবনখাটাৰ পৰা ধমধমা, নলবাৰী, ৰঙিয়া হৈ যাব লাগে, তেতিয়া আমি 180 কিলোমিটাৰ বাট অতিক্ৰম কৰি যাব লাগিব তামোলপুৰলৈ। কিন্তু আমাৰ আগৰ পৰাই চলি অহা যোনটো বাক্সা জিলা মুছলপুৰ, তাত আমি ইয়াৰ পৰা কমেও 8-9 কিলোমিটাৰত আমি গৈ অফিচিয়েলি কাম কৰি আহি আছিলোঁ। কিন্তু আজিৰ চৰকাৰে আমাক জবৰদস্তিভাৱে বলপূৰ্বকভাৱে তামোলপুৰ জিলাত আমাক লৈ যোৱাৰ বাবে আমি আজি এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহি ইয়াত 10 ঘণ্টীয়াকৈ অনশন কাৰ্যসূচী হাতত লোৱা হৈছে। যদিহে আমাৰ দাবী মানি নলয়, তেতিয়াহ'লে আগন্তুক দিনত ইয়াতকৈ জংগী আন্দোলন কৰা হ'ব, তেতিয়া দায়ী চৰকাৰ হ'ব লাগিব। যিহেতু আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আমাক তামোলপুৰ সমষ্টি লৈছে, লোৱাটো এইটো গম পাইছোঁ লৈছে। কিন্তু আমাক জিলা হিচাপে আমাক বাক্সা জিলাত ৰাখিবলৈ কাৰণে যদিহে নাৰাখে, আমি অসম চৰকাৰক নিৰ্দেশ দিছোঁ, যদিহে আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা তামোলপুৰ ডিষ্ট্ৰিক্টলৈ লৈ যায়, তেনেহ'লে আগন্তুক দিনত বহুত জাংগে আন্দোলন কৰিম বুলি আমি চব ৰাজ্যই এই চুৱানঘাটা আঞ্চলিক আৰু জোপাদং আঞ্চলিক মিলিখিনি আমি এই জাংগে আন্দোলন কৰি ৰাখিছোঁ। আজি যদিহে আমাৰ কথা নুশুনে বা আমাৰ দাবীখন মানি নলয়, তেনেহ'লে আগন্তুক দিনত ইয়াতকৈ বেছি ডাঙৰ আৰু জাংগে আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম।